162 जितु गुरुदेव जोनोम सान फालिनायजों लोगोसे गुरुदेव ट्रास्टआ जितु एवार्ड बान्था होनाय हाबाफारि लादों बेनि सायाव नोंथाङा दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि नेहाथारि जानानै मा बुंनो सानो? गिबियावनो बांला 1428 बोसोरनि रंजालि बैसागोनि गाहाम हामलायनायखौ गासिबो आइ बाबामोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय आरो बेजों लोगोसे नोंसोर बाबामोन जितु फोसाव मिडिया बे फोसाव मिडियानिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ थाबाय आरो फोसाव मिडियानि गेजेरजों दिनैनि नैबे जोंनि गुवाहाटी भुम फरायसालियाव फालिना लानाय 162थि जितु जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सान बे जोनोम सानखौ सानसेनि हाबाफारि खुंनो लानायाव दिनै जेरैबायदि माने एसे माने गोथौ मिलौहाब प्रग्रामनि गेजेरजों बेखौ खुंफुंनो लादों बे खुंफुंनो लानायाव ट्रास्टनि गासैबो बिबानगिरि आफादगिरिजों लोगोसे गासैबो बिबानगिरि बाबामोनखौबो रोजा रोजा साबायखर हरबाय आरो बे जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिथुनाखि जोनोम सान फालिनाय बे जोनोम सान फालिनायनि गेजेरजों जों गासैबो जोंनि बर' हारि आरो बर' माहारिनि गेजेराव जोङो बेखौ मोनसे मेसेज होनो हानानै जोङो गावखौनो गाव देरगानाय मोनदों मानो होनना बुङोब्ला गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाया दिनै जोंनि ब्रह्म सिबियारिफोरनिल' नङा बे गासैबो बर' हारिनि सासे गेदेर बिहोमा गोनां जोंनि गुरु आरो बे गुरु बाबा नङामोनब्ला दिनै जोंनि बर' हारिया जोंनि दानि मुगायाव जों गावखौनो गाव बर' फिसा होननानै सिनायथि होनो निस्सय हयथ' हायाबो जानो हागौमोन आरो बेखायनो बे बाबानि जोनोम सानखौ दिनै बे गुवाहाटी भुम फरायसालियाव ट्रास्टनि हेफाजाबजों फालिनो लानायाव जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे ट्रास्टनि दिनैनि बे सानसेनि हाबाफारिजों फालिनायनि गेजेरजोंनो जोंनि समग्र बर' हारिफोरनो जोंनि बर'नि जितु गुरु बे गुरुनि जोनोमनि जितु आदर्श जोनोम जानायनि जितु आदर्श आरो जोंनि बर'नि गेजेराव जिखिनि जोंनो बिहोमा होलांबाय बे बिहोमा होलांनायनि जितु थांखि बे थांखिफोरखौ जोङो फोसावनो हानानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। बे समाव जिहेतु 5 बैसाग आरो 18 एप्रिल बेनि सायाव एसे बेले बेजे जानायखौ नुबाय थानो मोन्दों बेखौ माबायदि सिद्धान्त लानो होननानै सानो? नो डाउट बे जेबो साननो गोनां गैया जोंनि गेजेराव जितु माने खेलेमेले जानाय जितु गुरु बाबानि जितु जोनोम सान 18 एप्रिल आरो 5 बैसाग 18 एप्रिला जाहैबाय इंराजि दान इंराजि मायथाइनि जितु अक्ट' आरो 5 बैसागा जाहैबाय बांला दाननि अक्ट' बे लिबियार गोग्लैनायनि थाखाय बे 5 बैसागा 18 एप्रिल माबाजों इंराजि दानजों समाव गोरोबा 4 बोसोरनि उनाव बे माबाया आरोबाव गोरोबथा जाफिनो लिबियारनि माबानि थाखाय बे फैगौ 4 बोसोर जोबखांनायनि उनाव हयथ' 18 एप्रिला आरो 5 बैसागजों ज' गोरोबथा जाफिनगोन दा बेखायनो बे थांखिखौ लानानै जों गोनो गोथो जानांगौनि जेबो जाहोन गैया जों बेखौ गागि आफादनि बिबानगिरि जानानै आरो गागि आफादनि गासैबो आइ बाबामोनखौ लोगोआव लानानै ट्रास्टखौ लोगोआव लानानै लाइमोनखौ लानानै प्रसार संसदखौ लानानै बिनि गालाय गुजाय जानायफोरखौ जोङो थाबैनो सुस्रांनो थाखाय जोङो नाजागोन आरो बेखौ जोङो जोंनि उन्थिफुनाय जोंनि फिसाफोरनो जोङो बे मेसेजखौ होनो नाजागोन।